मर्निं लोगोफोर दिनै आंनि अन्जन बर' यूट्यूब चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाग्रोबाय। लोगोसे आंनि फेसबुक नायगिरि लोगो नोंथांमोनखौबो आंनिफ्राय फिन माने गोसो गोरबोजों अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय थाबाय आरोना। तो दिनै लोगोफोर साननैसोनि सिगाङावहाय माने ससियेल मिडियायावहाय ओरैबायदि माने दावरावखौ नुनो मोनदों, माने पुलिस प्रशासनफोरखौ लानानै जे सोरनिबा माने न' सिफायनानै होखारनाय, न' बां बुख्लाब सुख्लाब सावनानै होखारनाय, सोरखौबा गावथारनाय, फेक एनकाउन्टार खालामनाय, गोबां माने बिटिआर सुक्तिनि उनावहायबो जोङो दिनै नुबोनो मोनदों। आरो साननैसोनि सिगाङावहाय गोबां बर' रायजो राजाफ्रा, बर' बिमाफोरा ओंखारबोनानै ज' खौसेयै ओंखारबोनानै गोबां माने दावराव दावसिखौ जों नुनो मोनबाय थादों आरोना लोगोफोर। थारैनो जों बर'फोरा मा जामारखो लोगोफोर? मोनसे सान्थि सुक्ति जानायनि उनावबो, बिटिआर सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो माने जों बर'फोरा गोजोननाय गैमारा नामाथा। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों गोबां माने सान्थि एबा गोजोननाय फैबाय होननानै जों गिदिर गोलावफोरनि खुगानिफ्राय एबा जों खोनानो मोनो एबा नुनो मोनो बुंनाय माने बिसोरनि रावफोरखौ। तो लोगोफोर थारैनो बर' रायजो राजा आइ आफाफोरनियाव थारैनो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माने गोजोननायखौ मोनाखैनो। आंलाय सानदोंमोन मा जों बिटिआर सुक्तिनि गेजेरजों माने गोजोननाया फैबाय होननानै। तो दिनै लोगोसे बर' रायजो राजा आइ आफामोननि माने गोसोआव एबा दोखोआव अरसो माने जोंब्लावनायखौ जोङो नुनो मोननाय जादों आरोना लोगोफोर। तो थारैनो माने बिटिआर सुक्तिनि उनावबो गोजोननाय गैया नामा? सोरनिबा मुसुखा सावनाय, सोरखौबा गो बेक होनाय, सोरखौबा मुद्रा गद होनाय, जों बेखौसो लोगोफोर नुनो मोनदों आरोना लोगोफोर। तो बेफोरखौ नुनानै जों मिथिनो मोनो जे थारैनो माने बिटिआर ओनसोलाव माने बर' रायजो राजाफोरनियाव माने गोजोननायखौ मोननो थाङाखै आरोना। आरो तो लोगोसे गोबां माने एनडिएफबि एबा जोहोलावफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव दिनैसिमबो माने दङ। बेफोरो उदां अख्राङाव दिनैसिमबो माने फैनो हायाखै। बिटिआर सुक्तिनि उनावबो दिनैसिमबो माने जोबथेसालियाव थानायखौ जों नुनो मोनदों आरोना। दिनैसिमबो बाहेराव थानाय एक्स एनडिएफबि लोगो नोंथांमोनाबो माने गोबां माने केसानो जोबनो थाङाखै, केसानो उइद्र' जाबावाखै। बेफोरनो नामा गोजोन सुक्तिया? बेफोरनो नामा बर'फोरनियाव गोजोननाय फैनाया लोगोफोर? तो नोंथांमोना गोबां दुखुनांथाव आरोना लोगोफोर। बेफोरबायदि माने दिनैसिमबो बिटिआर सुक्तिनि उनावबो दिनै बेफोरबायदि दावराव दावसिखौ जोङो नुनो मोनबाय थायो। गोबां दुखुनांथाव। दिनै जों बर'फोरा गोबां माने नासयजाबोनाय, गोबां माने गादब जाबोनाय बर'फोरा बेबायदि संसार जाबोगासिनो दङ। नाथाय गावनि हायावनो बेबायदि होखारजानांगौब्ला, गावनि हायावनो बुथार जानो नांगौब्ला जोंनि गोजोन सुक्तिनि गेजेरजोंबो जेबो माने बिटिआर एकर्डनि माने मिनिङा थायाखै आरोना लोगोफोर। जोंनि न'आवनो जुदि जों होखारजानांगौब्ला मा मिनिं थागोन लोगोफोर? जों होखारजानो थाखायसो बर'फोरा आन्दलन खालामदोंमोन नामा? जों गावनि हायावनो बुथार जानो थाखायसो जों आन्दलन खालामदोंमोन नामा लोगोफोर? तो गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना लोगोफोर। बेफोरबायदिखौ माने बर'फोरनि गेजेराव जुदि बेफोरबायदि सोमजिबाय थायोब्ला, बर'फोरा जुदि दिनैसिमबो जुदि आन्दलन खालामफिननो गोनां जायोब्ला, दिनैसिमबो माने आन्दलन दावराव दावसियानो जोबनो थाङा आरोना लोगोफोर। बेफोरनो नामा जोंनि
बिटिआर सुक्तिनि एबा गोजोन सुक्तिया बर'फोरनियाव थारैनो माने गोजोननाया मोनाखै आरोना बर'फ्रा माने थारैनो गोजोननायखौ मोननो हायाखै आरोना थ' बेनिखायनो बर' रायजो राजाफोरा एबा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनहा गाव गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो दैयाव खेदाया लाबालासिनो फैगोन बिटिसि इलेक्सना फैगासिनो थ' बेनिखायनो गावबा गावनि बेसेन गोसा भटखौ ओरैनो खेदाया लाबालासिनो गावनि गोहो एबा मोन्थायखौ मोनफिननो थाखाय गावबा गावनि भटखौ सोरनो होनांगौ सोरनो होनाङा बेफोरखौ नोंथांमोना सायख'नानै थियारि जानानै था लोगोफोर थियारि जानानै था लोगोफोर फिन माने गोजोनखौ जोंनो नांफिनगौ आरो गोजोनखौ लाबोफिननांगौ थ' आंनि बुंनांगौआ बेखिनियानो लोगोफोर थेंक इउ गोजोन